बिथाङा मा मायथाइयाव बेमारा जादोंमोन आरो दा माबोरै दं? बियो मथा मथि दा बोसोरबा जाहांआनो जाबाय आरोखि बिनि जानाया। ओमफ्राय बेखौ जाजेननायावहाय फार्स्टआव धुब्रियाव लांदों बेखौहाय। ओमफ्राय किडनिक उन्दैफोरना धुब्रियाव जायोमोन नालाय, धुब्रियावबो जायैयाव बेखौहाय लाबोनानै न'आव लाबोनानै साननै सानथाम दोननानै थुक्राझाराव लांदों। बेनिफ्राय दा मानसिनि बेमारा क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट शिलंआव लांदों बेखौ निग्रिम्स हस्पिटालावहाय। दा मानसिनि बेमारा माबायदि हालोदाव दं? मानसिनि बेमाराथ' दा हामाबो, ओमफ्राय उदैया देरबाय, ओमफ्राय आखाइया नैबे गोजौना आखाइया रानजोब्बाय, ओमफ्राय आथिङा बुथाजोबनानै दं, ओमफ्राय उदैया थिल थिल आरोखि देरनानै दं, देरथाजोब्बाय उदैया। दा बिथांखौ फाहामनो थाखाय रांनि प्रब्लेम जाना दं आरो ना? रांनि प्रब्लेम माने बिबौनाव थाहैनायखाय बिबौआथ' हाबो फानबाय, मोसौबो फानजोब्बाय, दा माने जिर' निरुपाय जानानै दं आरोखि। दा एसेसो अनसुंथाइ मोनोब्ला बेखौहाय शिलंआव निग्रिमावनो लांफिननो होननानैहाय साननानै दङ आरो। दा बिनिफ्राय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ मा खावलायनो सानो आरो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'मोननिसिम मा खावलायहरनो सानो? दा माने न'खराबो जेबो निरुपायखासै नालाय, ओंखायनो दानि जोंनि बिटिआरनि सरकार प्रमद बर' सारआ जुदि अनसुंथाइ हरनो हायोब्ला बे गथ'आ फाहामनायखौ मोनगोनखौ जों न'खरनि जानानै आसा खालामनाय दं आरोखि। रायजो राजाफोरनिफ्रायबो एसे अनसुंथाइ मोनोब्ला बे गथ'खौ नायनो थाखाय बिराद हेफाजाब मोनगौ आरोखि। जोङो लांफिननो हागोन आरोखि जोङो शिलंआव निग्रिमाव। जायखिजाया बेयाव लांफिनबा हामनायनि चान्स दं आरो ना? हामनायनि चान्स दं, माने डाक्टारा दाखालि हगार हरखायामोन। माने थाङोब्ला बेयो मानसिया थैया थाङा जानानै थागोन, थाथ'बाव होनदोंमोन। ओमफ्राय बे समावहाय डिसेम्बर मास जानायखाय माने एसे डाक्टारफ्रा सुटियाव दंलाजोबोमोन नालाय, बे डाक्टार मोनैयावहाय फैनांदों। ओमफ्राय फैसायाबो जोंहा माने गोबाव सम थानो हायाना, सौहाफिनला। ओंखायनो बे फैसा जोबनायनि थाखायनो जेरैबो निरुपाय जानायखाय जोङो मानसिखौ माने बेमारखौनो लाना फैफिननाय जादों। बेनिफ्राय बिसिनि न'खराव बिमा बिफाया? बिमा बिफायाथ' गैखाया जाहैबाय, गैयिखायनो हजोंहाय बिबौआ लांनानै उन्दैनिफ्रायनो गाइखेर जानायनिफ्रायनो माबाखादों आरोखि, लांनानै दोनहैखादों, खांनानै लायखादों। आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोनाबो बिथांनि थाखाय एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोन, आरो लोगोसेयैनो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बिथांनि थाखाय एसेबाबो हेफाजाब खालामगोन, आरो बिथांखौ जाहाथे मोजां फाहामथायनि थाखाय एसेब्लाबो हागौमानिखौ हेफाजाब होगोन। आरो माबा मोनसे रायलायनांगौ बाथ्रा दंबावोमोन नामा? माने जोंबो न'खरनि जानानै बेखौनो हास्थायदों आरोखि, गथ'आ दासो नाबालक गथ', 18 बोसोरल' जानाय, मेट्रिक पासल' जादों दाबो। ओंखायनो बे गथ'आ जुदि हामोब्ला जोंबो बिराद गोजोननाय मोनगौ। अनसुंथाइ मोनो जोङो बे गथ'खौ शिलंआव निग्रोमाव लाङोबा हामफिनगोन बायदिखौ आं साननानै दं आरोखि। दा निरुपाय जानानैसो जोङो ओरैनो दं नालाय, दा बेखौनो जोङो आसा खालामदों रायजो राजायाबो एसे अनसुंथाइ होयो खोमा होननानै जोङो, ओंखायनो बे बर' खौरां बिजोङाव जों हगारनाय जाबाय आरोखि। आरो बेजों लोगोसे खुलुमबाय सारनिसिम। गोजोननाय थाबाय नोंथांनि न'खरनि। आङो बे जब्रानि बिमादै असे। माने गथ'खौ जेनेबा नायनो न'खरा निरुपाय जाबाय, गोबाव सम जाबाय गथ'नि बेमारा। आगोल शिलंआव लांदोंमोन, ओमफ्राय हामनायखौ मोनदोंमोन आरो। दाथ' बेमारा सिखारफिननानै माने ओरैलां ओरैबो जाया, ओरैलां ओरैबो जाया, ओरैलां ओरैबो जाया जाबाय आरो। दा बेमारा एसे मोजाङावथ' फैयाखैनो ना? बेमारा
एसेबो मोजाङाव फैयाखै माने ओरैलां ओरैबो जाला ओरैबोलां ओरैबो जाला माने न'खरनि सम्फथिफ्रा जोबस्रांजोब्बाय आरो बे गथ'खौ नायै नायै नायनो फाहामथाय मोनगौबा हामनायखौ मोनगौबा बेबायदि जाबाय आरो। जानो लोंनोथ' हाया? जानाया हाया सार। गोजोननाय थाबाय। एसे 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 जायो बिदिनो दालिजों माइरंजोंहाय खिस्रि संनानै होयो। ओमफ्राय बेखौ जायो। हजोंनि माने डाक्टारा होनहरखादोंमोन सार, शिलंनि डाक्टारा बे गथ'आ न'आव लाङोब्ला थैया थाङा बेबायदिनो थाहैगोन आरो न'खरनि मानसिफ्राबो खस्थ' मोनगोन होननानै। नाथाय मा खालामनो सार, माबा फैसाफोरनि थाखाय न'खरावहाय जेबो अबस्था गैला बे गथ'खौ नायनो, ओरैनो नायगार नायगार बेमारखौनो दोनथारनांनाय जाहैबाय आरो। साबायखर थाबाय गासिबो खोथा फोरमायनायनि थाखाय। जाहाथे बिथांखौ हेफाजाब खालामहरगोन जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोना। आरो बिथांनि थाखाय जोंनि BTC सरकाराबो एसेब्लाबो हेफाजाब होगोन। आरो जोंनि बर' रायजो राजाफोराबो बिथांनि बेमारनि थाखाय एसेब्लाबो अनसुंथाइ हरगोनखौ जों आसा खालामबाय। आरो माबा मोनसे बुंबावनांगौ दंमोन? आङो बे गथ'नि बिमादै जानानै बेखौनो खावलायो, जोंनि जेसेबांनाखि बर' समाजनि बिदा फंबाय बिनानावफोर बे गथ'खौ अनखांनानै सोरबाफोर थाइसे थाइनै अनसुंथाइ हरोब्ला हामगौमोन। आरो आं सरखारनिफ्रायबो खावलायनो सानो, जोंनि दानि सोलिफुबाय थानाय जोंनि प्रमद बर' साराबो बे गथ'नि थाखाय एसे अनसुंथाइ हरोबा हामगौमोन। जेन' बे गथ'आबो संसाराव थांनानै थानायखौ लुबैयोखाय जोङो फाहामजानो हास्थायो। बेनिखायनो अननानै बे गथ'नि थाखाय एसे जा दया दान बेखौ जेन' हरोब्ला हामगौमोन, आङो बेखौनो आसा खालामो।